इसा नोंनि आबैयानो नोंनि थाखाय देरसिनब्ला नोंनि आबैजोंनो थादो नाथाय आंबा हले थाला आंबा हले दानो दिनैनो ओंखारलांनोसै आरो नों जुदि आंजों संसार जानो होननानै सानोब्ला आंजों थांफानो हासिगोन आरो संसार जानो गोसो गैयाब्ला बे नोंनिसै आं रावखौबो एसेबां जुर खालामा गावनि जानानै रोन आं खनसेल' बुंबावनोसै आं नोंनि न'आव थांनो गोसो गैया आरो नों थांनो गोसोबालाय थांनो हासिगोन आंखौ दा बुंसै आं आबैखौ नागारनानै जेरावबो थाङा थिग दङ बिदिब्ला नों थादो आं थांनोसै इसा नों थांनो नांथारगोन नों थाङा होनब्लाबो गवा थाङा होनब्लाबो जानाय नङा नों थांफाथार थांफादानो इसा नोंनि मोजांनि थाखाय जों बुंगासिनो नों मानो बुजिनो नाजायाखै नों सानदों नोंनि आबैया जोबोद मोजां नाथाय नोंनि आबैया मोजां नङा बेखौ सासे दायनि रायखसिजों रुजुब्लाबो गोरोन्थि जानाय नङा जागोन थांनोसै आं गासैबो आंखौ थांजानो लुबैबाय रावबो सासेबो आंखौ हमथायासै थांनोसै आंबो थांनो राजि जाबाय जै थांबाय नालाय थांबाय आरो आं माब्लाबाबो गोसोखांनाय नंला जे आंनि बिमादै दङ आंनि बिबथै दं आंनि बिमा बिफा दं आंनि बिमा बिफानि न' दङ होननानै मालाबाबो आरो गोसोखांनानै आं फैफिनथारनाय नंला फैफिनथारनाय नंला थादों गोजोनै थादों थांबाय आं दे आइमोन बिदिब्ला थादो थांनोसै आं जोमै इसानि गोसो गैयैयाव जोङो ब्रा ब्रा बुंनानै थुनहरनाया जोंहा गोरोन्थि जायाखैथ' बेसेरा गथ'आ थांनो गोसो गैथ'थारामोन सोरांस्रि इसानि दुखु जानायखौ नों जिंगारासै थांनो हो जोंथ' मोजांनि थाखायसो थांनो होदोंना बे दुखु मोनलांदोंब्लाबो मा जानो बे दाबो उन्दैयैनो दङ बे बुजि हायाखै दाबो बेनिखायनोथ' आंबो थोनहरथाबबाय नाथाय अब्लाबो एसे बोरैबा मोनबाय आरो आं गोसोखौ जाय बिकुनजोआ खारलाय बारलाय बेबायदि बिकुनजो थानाय न'आव मोजां मानसि थायोब्ला बेबो गाज्रि जानो बारा सम नांनाय नङा जों मिथिखाबाय जों माबायदि खस्थ'आव थानांदों माबायदि नासयजानाय बायदियाव थानांदों आरो बेबायदियाव नोंनि आंनि फिसायाबो थायोब्ला बिसोरबो बे बुरैनि एखे महरखौनो लालांगोन बेनिखायनो जेसे हायो जोंनि गथ' गथाय फिसाफोरखौ बे बुरैनिफ्राय गोजानाव दोननायानो गाहाम सोरांस्रि आंनि गथ'आ सारि जाखांनायनि उनाव आंनि गथ'खौबो दोनाथ' आं बेयाव गोजान जायगायावसो दोनगोन आं जिबायदि जायगायाव दोनोब्ला बे बुरैनि सायाफोरा एसेबो नाङा जोमैहाय नाथाय आया मैया लाजि मोनदों आंना औ जोबोद मोजाङानो जादों मैया जुदि नों बेफोर खोथाखौ अलंबार थानायाव बुंफुङामोनब्ला अलंबाराथ' आंखौसो गाज्रि साननानै दङमोन आरो मा बुंदों मिथिगौ आंखौ मैया अलंबारा फाल्तु हिन्जाव होननानैसो बुंबावलायदोंमोन उनाव बिमानि खोथाफोरखौ मोगा मोगि मोखाङावनो बुंना होनायलाय लाजि मोनबाय दा आंथ' जोबोद दुखु मोनदों बे आंखौ फाल्तु हिन्जाव होननाया बिनिखायनो जोमै माखासे खोथाफोरखौ जों लाखोमानो गोरों जानांगौ जोंनि हौवा आंनि हौवा होननानै गासै खोथाखौबो जे हौवाफोरनो खोन्थाजोबनांगौ बे नङा ओरैनोब्लाबो हौवा जातफोरा गावसोरनि बिमा बिफानि खोथाखौ माबा मोनसे गाज्रि बुंब्ला जोबोद दुखु मोनो बिसोरो रागा जोङो दिन्थिनोसो हाया हिन्जावनि सिगाङाव नंमारगौ बेनिखायनो आं मैयानि दिनावनो समाय लाबाय जेब्ला फाल्तु हिन्जाव होनजादों बिमानि सोमोन्दै खोन्थानो नागिरनायाव आं मोनथिबाय थक्का मोनबाय आरो माब्लाबाबो बिमा बिफानि खोथा
बिनि सिगाङाव बुंथारला नांगौब्ला जि खालामनो गोनां जि मावनो गोनां आंनो सिं सिं मावजोबगोन बिदिनो खालामनोसै आं जोमै थौ लामानि लांगोनायाव दसे थाबायथिंनो नों बेबायदि समाव गोबां थाबायनांगौ दहायनिफ्रायनो न' सिङावनो दङ फै बाहेरायाव थांनो औ जागोन दे थौ इसा आं बुजिनानैनो मोनासै नों आंनि न'आव मानो फैनो बाखो दा थाबायबाय थानाय समाव बायदि बायदि सोंबाय थागोन ना दलद दलदैनो न'आव थांबाय थागोन आंनि न'आव सहैखांनानै मा अबस्था जागोन बेखौ आं नुहुरखाबाय नों नोंनि गोसोजों आंनि न'आव फैयाखैथ' बिमानि बिमादैनि ब्रा ब्रा थोनहरनायावसो नोङो फैदों नोंनि गोसो गैयै फैनायाव आंहा एसेबो खुसि गैया न'आव सहैखांनानै नोङो आंखौसो दिगदार खालामगोन आं दे मानो फैनो गोसो गैयामोन नोंनि न'आव नोंथ' बुजिनो नाजाया आरो नोंथ' खनसेबो सोंस्लुआसै जे नों आंनि न'आव मानो फैनो बादों मानि थाखै सोंदों नों आंनि न'आव मानो फैनो बादों मा जाहोननि थाखै खनसेसो सोंदों नों गैया सोङाखै मा आंनि न'आव फैनो बानायनि माबाफोर जाहोन दङ बिदिब्ला औ दङ मा जाहोन बुंदो बिदिब्ला नों जेब्ला मास मोनसे गोमानानै दङमोन बै समाव नोंनि न'आव आं हारसिंनो दङमोन आरो नोंथ' आंखौ थगायदों आंहा रावबो परियाल गैया रावबो आंगो गैया होननानै नोंथ' गासैखौबो मिसाखौसो बुंदों आंनो अ बे खोथायासो औ नंगौथ' बंस' दङ परियाल दङ नाथाय आंनि आंगो बिमा बिफा आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय रावबो गैया बेखौसो होनदों बंस'थ' गैया होनना बुङाखैना आंनि आंगोसो रावबो गैया होननानैसो बुंदोंमोन आं सोरबा नोंनि आयंनो आंबो नुफेराखैमोन नोंनि बे आयं होननाया फैनानै आंखौ जोबोद अयथासार खालामफैदों मा नंगौ नामा औ नंगौ दा थांखांनाय बाथ्राखौलाय बोरै बुंनानै दावराव खालामफिनो बेफोरखौ बुङैयानो मोजां जासिगोन नाथाय आं बै नोंनि आयं होननायखौनो एसे गिखांहरनाय मोनदों बेयो आरोबाव दा आं नोंनि न'आव सहैखांनायनि उनावब्ला आरो मा फावथिना खालामबावो इसा बे बाराव आं नोंजों दङ ना जिंगादासि आं थानायाव नों जेबो जिंगादासि आं गासैखौबो थिग खालामगोन दोना आङो मोनसेबो दोना सावजोबगोन आं दिनै सावजोबगोन लासिंसिं खालामदों आंखौ लासिंसिं खालामदों सावजोबगोन आं दिनै बिनि जेसेबां गाननाय जोमनाय जि दङ सावजोबथारनोसै आं रोन हनै हनै आबै नङा होनलाय बियो औ नंगौथ' नाथाय बे गाननाय जोमनाय जिफोरखौलाय बहाथो लाना थांनो नागिरदों बियो आबै औ ओमफ्राय बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय बहा थांनो माने आबै रननि न'आव थांनो ओंखारबोबाय न'आव थांनो ओंखारबाय नाथाय आं मोनथियालासै आंनोथ' नोंसोरो मोनथिखौनो होआसै माथो आं न'आव थांनोसै होननानै दिनै बिबैखौबो खांखोमा लांनो नागिरबाय नोंसोरो आबै फैनो गोसो गैथ'थारामोन मादैजों आबैजोंनो ब्रा ब्रा थोनहरथाबबाय माबा नोंनि आबैया मोजां नङा नोंनि आबैनि खाथियाव थाबाय थायोब्ला नोंबो आबै बायदि एखे आखल लागोन होननानै बियो आंखौ गोसो गैयैखौनो थोनहरथाबबाय जाथारला आंनि रागाया जाथारला माथो बियो दिनै आंजों एसेबां बिगिनि मोनदों बियो आंजों दिनै बिनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ गासैखौबो सावना होजोबगोन आं मा होनखो आबै मामानि गाननाय जोमनाय सावना होजोबनो औ
औ सावना होजोबनोसै आं रागाया बारा जाथारबाय आंनि लासिंसिं बिहामजो मानसिया बिहाव बिखुनजो थानाय न'खराव बेफोरबायदि दख'ना गाननो नागारै आउट ड्रेस गानदों बियो फोरलाब फोथाब थाफ्रि नुहां उदै नुहां उथुमै नुहां ड्रेस गानग्रा जादों बियो सावना होजोबनोसै आं दिनै बिनि बेफोर गासै ड्रेसखौ आबै मामानि ड्रेसखौ सावनानै होयोब्ला मामायालाय माखौथो गाननानै थानांगौ जाखो दख'ना गाननानै थाथों दख'ना गाननो नालागि नखाय नोङो माबायदि ड्रेस बायनानै लाफैदों माबायदि ड्रेस गानदों आं गोजोना बेफोरबायदि ड्रेस गानग्राखौ आरो बियो आंजों माखासे खोथाफ्राव जिद्दि नांगासिनो बिनिखायनो हालाङो रागाया हालाङो मानसिखौथ' बुनो हाया बिनिखायनो दिनै बिनि जेसेबां गाननाय जोमनाय जि दङ गासैखौबो सावजोबगोन आं आबै मामाखौथ' नोङो एसेबां मोनोमोन मामाखौलाय मानोदि एसेबां रागा जोंखो दिनै आबै नोंनि मामाया नोंनि आदै मादैनि सिगाङाव आंखौ जोबोद लासिंसिं खालामदों न'खरनि गासैबो मानसिफोरनि सिगाङाव लासिंसिं खालामदों दिनै आं जोनोम होनाय आंनि फिसालानि सिगाङाव दिनै आंखौ लासिंसिं खालामदों बे सोरांस्रिया आं बिनिखायनो दिनै बेखौ सबाब फोरोंथारगोन इसा आं दि नोंखौ न'आव फैनो लिंबाय थादों नै बेफोरनि थाखायनो आं मैया दाखालिनिफ्रायनो एसे नुबोगासिनो न'खराव दावराव दावसि जानायखौ मोनथिबोगासिनो बिनिखायनो आङो बेफोरबायदिनिफ्राय जों सानैया आलादा जानो थाखाय नोंखौ लानानै फैनाया आंथ' बेफोरबायदि जेबोखौनो मोनथिथाराखैमोन न'नि फारसे नों बेफोरखौ जेबो मोनथियैखायनोथ' नों फैनो बादोंमोन नङासै नोंनि मामा मोना बेफोरखौ नुनायनि थाखायनोथ' जोंखौ थोनहरदों आरो बेयाव दा माखौ गसंबाय थानो थौदो गोख्रै आबै मा खालामो नों खालामलायबाय थादो आं थांनोसै दे आबै थांनो ओंखारखाबायब्लालाय नोंनि नोम्मायानो थुनहरखाबायब्लालाय थांदो माखौथो सोंबाय थाखो थां आंनि न'खराव बिहामजो जादोंब्ला आंनि न'खरनि बिहामजोफ्रा दख'नाल' गाननांगौ बेफोरबायदि लंपेन्ट कुर्ति सुरिदार बेफोरबायदिया सोलिनाय नङा सावना होजोबगोन आं आरो आंखौ साला लाजि फोनांदों बियो लाजि फोनांदों अलंबारि जोमैनि सिगाङाव लाजि फोनांदों गवा दिनै बियो गवा बिनि जेसेबां गाननाय जोमनाय दं गासैखौबो सावजोबगोन आं मा मोनदों आंजों मा मोनदों सावजोबगोन आं दिनै सावजोबगोन आं बिनि जेसेबां गाननाय जोमनाय दङ सावजोबगोन आं साला दिनै आंनि फिसौखौबो आंनो मोनथिहोआलासे सिरि न'आव थोनहरखोमानो नागिरदों बियो आरो आंखौ आंनि फिसालानि सिगाङाव लासिंसिं खालामदों जोमैनि सिगाङाव लासिंसिं खालामदों बिखौ दिनै नागारा आङो बारा रागा जोंबा बिनि गाननाय जोमनाय सावनायजों लोगोसे मानसिखौबो सावफागारगोन आं हालां रागाया धर्ज गैला आंनि धर्ज गैला जोमै नों मा सानदों नोंनि फैनो गोनां गथ'खौ हौवासा जागोन बायदि मोनदों ना हिन्जावसा जागोन बायदि मोनदों जानो आं जेबोखौनो सानफ्लाङाखै बे बाराव सोरांस्रि हौवासा जागोन ना हिन्जावसा जागोन आं जेबोखौनो सानफ्लांथाराखै खालि बेखौल' नेनानै दङ माब्ला बे संसाराव फैगोन माब्ला मोखां नुगोन बे गथ'नि बेखौल'सो जागासिनो गोसोआ जोमै आं बुङो नों हौवासा मोनथोंहाय मानो होनोब्ला आं हिन्जावसा मोनखाबाय नालाय बेनिखायनो नों हौवासा मोनथोंसै जायो मोननैनि गेजेराव मोनसेब्लाबो जायो मानोना बे जोंनि आखाइजों दानाय नङाना बेखौ इसोरासो दानानै होनाय इसोरा होनायखौलाय जों बोरैथो नाङा होननानै बुंनो औ नंगौथ' आरो जोमै आंनि फिसाजोआबोथ' नोंनिनो फिसाजो बायदि आंनि बिजामादैयाबो नोंनिनो असे बिजामादै बायदि बेनिखायनो जों सानैया बिजामादै मोनखाबाय नालाय दाथ' बिजामादैनि उल्था जोंनो बिहामजो नाङा होनब्ला नोंहा फिसाला जायोब्ला बिहामजो मोनगोन नोंनिबो आंनिबो बिहामजो जागोन समान जासिगोन अब्ला सानैहाबो जों बिजामादै सासे मोनबाय आरो बिहामजो सासे मोनबाय जागोन ना औ नंगौ नंनायालाय नाथाय सफैग्रोथोंसै दिना हौवासा नुजायो ना हिन्जावसा नुजायो ओइ जोमै माबायदि साव मोनामफैदों नों मोनामनाय मोनदों औ सोरांस्रि मोनामनाय मोनदोंथ' आं नोंनाव सोंनोसो नागिरदोंमोन बबेनिफ्राय मोनामनाय फैदों बे गेसावा बारानि सायाव बारासो मोनामलांबाय माथो
बहाबा जि खामनाय मोनामदों। बहा जि खामदों? ना जोंनि लामनानै दोननाय जिफ्रासो बोरैबा सोरबाफोर अर सुनाया फैनानै नांफैनानै खामबाय बायाखैथ'? औ, जानोबोथ' हानाय। बेबायदि बोथोराव मानसिफोरा बारिलु बारिला साफा खालामनो गोबां हाग्राफोरखौ सावस्रांला बायोना। बोरैबा अरफोरा बिरै बिरै जोंनि जिफोरावसो नांफैदोंदां। थौलाय नायनि थौलाय। सावजोब्बाय जिफोरखौ सावजोबथारबाय। खामजोब्बाय सोरांस्रिनि जिया खामजोब्बाय।